माबेबा मोनसे नोंनि लुबैनायखौ नोङो जुदि गोरलैयैनो मोनोबा नोङो बेवहाय इसिबां गोजोननायखौ मोननो हायो। मानो नों बेवहाय जेबो नाजानाया नोंनाव फैयाखिसै, मेहनत खालामो। हाय गाइस, आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाबोनाय जाबाय। गुरै खावलायनाय थाबाय, बे चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। आं दिनै बेबायदिनो जाफुंसारनायखौ लानानै खोथा बुंनोसै। थांखियाव सौहैनो गोरलैयै लुबैयो नामा? थांखियाव गोरलैयै सौहैनो लुबैयो नामा? बिदिबा सौहैनानै मा गोजोननाय मोनो? थांखियाव गोरलैयै सौहैनो लुबैयो नामा? बिदिबा सौहैनानै मा गोजोननाय मोनो? बिदिबा थांखियाव सौहैनानै थांखिनि लामायाव जेबो आनजाद होनाङाखैबा, हेंथा मोनाखैबा, रोंगौथिनि मोनदांथिखौ मोनाखैबा, रोंगौथिखौ बाहायनो मोनाखैबा, जाफुंसारनायाव गोगोम गोजोननाय बोरै मोनगोन? बेखायनो साक्सेसआव माने जाफुंसारनायाव हेंथा जायफोरा गोबां मोनलांदों, बयबो बिथांमोनखौ गोसोखांबाय थायो, मान होयो आरो बिथांमोनखौ आइडियेल आदर्श हिसाबै बयबो मानिनानै लायो। बेखायनो थांखियाव सौहैनो जुदि नोङो गोरलैयै लुबैदोंबा, थांखियाव सौहैनायनि जाफुंसारनायनि गोजोननायखौ नोङो इसिबां माने गोगोम भाबै गोजोननाय मोननो हानाय नङा। जेरै गोबां बार जेनसेयावबो जाफुंसारनाय मोननो हादोंमोन थमास एडिसन, एलबार्ट आइनस्टाइन, आब्राहाम लिंकन, बिदिनो गोबां दंबावो, जेके राउलिं। बेनिफ्राय जोंनि भारतनि बुङोबा अमिताभ बच्चन आरो गोबां दं भारतनियावबो। जेरखम रिलायन्सनि जे मेन फाउन्डार धीरुभाई आम्बानी, बिथाङाबो फिसा माबानिफ्रायनो बियो नाजानानै बियो दिनै रिलायन्सखौ माने गायसननानै गालांनो हादों। बिथाङाबो माने माबा मोनसे मोनखानाय, गोरलैयैनो मोनखानाय, सोरबा होखानानै दोननाय बिदि जेबो बे मोनलोंनाया गैयामोन। बेबायदिनो आरो गोबां दङ। थांखियाव जेननांदोंबा बेखौ आनजाद हिसाबै गनायनानै ला। आरोबाव दसे जिरायनानै थांखियाव आवगायफिन। जेनथायनो नाङा। बै गोजानाव जाफुंनाया नोंखौ नेगासिनो दं। आरोबाव जेनबावोबा नों गोसो दाबाय, रंजाखां, गोसोआव बोलो हो, गोसोफोरा आरो नोङो आरोबाव जाफुंसारनो नाजाफिन, थांखियाव आवगायफिन। खनसे जेनदों, खननै, खनथाम, खनब्रै, खनबा, बेबायदिनो 10, 11, 12, 13 गोबां बार जेननो हागौ। नाजानायखौ दानागार। जाफुंसारनाया नोंखौ नेगासिनो दं। जाफुंसारनाया नोंखौ आखाइ थाइखौ मोनगासिनो। फै फै, आं नोंखौ नेनानै दं। आं नोंखौ नेबाय थागोन। आरो बे नोंनि मेंनो रोङै नाजानायजों जेब्ला नों जाफुंसारगोन ना, अब्ला बेनि गोजोननायाव
नोंनि रोंगौथि नोंनि गियान बेसेबां जे माने बांसिन जागोन नोंनि रोंगौथि आरो गियाना बेयो जायफ्रा गोरलैयै बे जाफुंसारनायखौ मोननो हादों बियो बे मोनदांनायखौ मोननो हादों बेखायनो सिमाना बुङो बार बार जुदि जेननांदोंबा गावनि थांखिखौ जाफुंनांगौ बेखौ रंजा गोसो हो गोहोफोरा आरोबाव नाजाफिन बेखौ नोङो मोनसे सुजुग हिसाबैसो साननानै लानांगौ गोसो बायथायनो नाङा गोसो बायनो नाङा दसे जिरायथ' नाजाफिन भुला मा जादों बेखौ खेल खालाम परीक्षा खालाम बेनिफ्राय बे भुलखौ फोसाब आरो आवगायफिन जाफुंसारनाया नोंखौ नेनानै दङ गोजोन्थों बेबायदिनो मटिभेशनेल भिडिअफोर आङो लाबोबाय थागोन नोंथांमोना आंखौ लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै मदद होगोन गोजोन्थों